फ्रियानि गावथारनाय बाथ्रा बे फेरेंगा हुकुम होनायनि थाखायनो बे केसाथ' माने बे गनाय नङा बे केसाथ' रेकर्ड जाबाय हाइकर्टआव बेखौ माने जोंनि हांगार फेरेंगा जों खोनानो मोनबावदों दनेश्वर बिथाङासो गुन्दा फिसिनानै दोनदों होननानै फेरेंगा सारनि खुगानिफ्राय बिनि सायाव मा बुंनो सानो? प्रमद बर' हाथाव बिटिसि बासौ प्रमद बर' हाथाव बिटिसि बासौ फेरेंगा गुन्दा मुर्दाबाद फेरेंगानि गुन्दागुरि बन्द करक बावखुंग्रिनि रायजोफोर खौसे जा बावखुंग्रि हालामावथ' गोबां दावराव दावसि खोनानो मोन्दों दा दिनैहाय बाव मा प्रग्रामनि थाखाय जमा जादों सार? जोङो बेयाव दिनै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन ओमफ्राय लोगोसे आंनि लोगो दतमा गयबारिनि रिटायार्ड जोंहा जैलार समर ब्रह्म ओमफ्राय लोगोसे दाइटनि रिटायार्ड प्रिन्सिपाल बिरेन्द्र चन्द्र बसुमतारी आरो लोगोसे बे जायगानि ओनसोलनि रायजोफोर आइमावफोर बिसोरखौ लानानै जों बेयाव ज' जादों। बे ज' जानाय खारना जाहैबाय फेरेंगाया दिनै बे बावखुंग्रि समस्तियाव माने एमसिएलए हिसाबै केन्डिडेट जाबाय बे इलेक्सन गेलेगोन बावखुंग्रि समस्तिनिफ्राय बे जायगानि मानसि नङा बियो बे मानसिया एखे गहपुरनिसो दा बियो आगोलाव इयोमोन चिरां 14 चिरांनिफ्राय दा 14 चिराङाव बे जायगा गैला बे जायगायाव रायजो राजा बेखौ नेवसिबाय बेखौ होखारबाय बे जायगायाव गोबां अननाय खालामदों अयथासार खालामदों बियो बे गोरिब गुन्द्रानि न' बां सावदों गोरिब गुन्द्राखौ आलाय सिलाय खालामदों गोरिब गुन्द्रा मानसिया गाबगु खुगैनो थाखाय जानांदों खुगाव खुदै मेगनाव मोदै गोबां मानसि बुख्रुब सुख्रुब खालामदों बियो फेरेंगाया बिनि अयथासाराव माने गोबां मानसियानो दिनै माने न' बां सावजानाय खारनाय बिदि जादों दा बे फेरेंगाया बे जायगायाव थांनाय अबेबा गिर्जा न' सावदों बाथौ मन्दिर सावदों अबेबा माने धोरोमनि मन्दिर सावदों आरो बे बुंबावदों जे आं खुनु माने हाग्रा ओनसोलावबो जोङो माबाखौनो दोना इसोरखौबो आं इभिकसन खालामगोन ओरै होनबावदों बे फेरेंगा इसोरखौ बे फाग्ला नों इभिकसन खालामनो हायो इसोरा बे बुहुमखौ सृष्टि खालामदों इसोरा जेरावखि था बे अधिकार दं मालाय हाग्रायाव था बा अबावबा था बे इसोरखौ बे होखारनो हाग्रा बेखौ मानसि मोजां बे मानसि मोजां नङा बे दा बे जायगायाव 14 चिराङाव बेखौ रायजोफ्रा एखे मुगैबाय नेवसिबाय गोरिब गुन्द्राखौ होखारनायनि बुख्रुबनायनि गाज्रि बाथ्रा खोथा बुंनाय बेखौ एखे रायजोफ्रा सैला दा जायगा मोनैनि बे दिनै बावखुंग्रियाव आश्रय लाफैदों आरो बावखुंग्रियावबो दिनै फैग्राया मा खालामदोंमोनलाय दा बेबायदि मानसिया फैनानै एखेबारे गुन्दा बाहिनी फैदों नै उदालगुरिनिफ्राय मानसि लानानै सेंग्राफोर बिराद बुरजा मानसि केम्प खालामदों बे जायगायाव आरो निसिमानिफ्राय अबेबा चिरांनिफ्राय सेंग्राफोर केम्प खालामदों फैदों दा बिसोरनो मोना गिदिंदों हरनै देरथाङाव गिदिंदों नै अबेबा बिपिएफनि अफिस बुख्रुबनाय माने मटर बुख्रुबनाय 50 लाख गारि लानाय मानसि बुख्रुबनाय 100टा गाहाम गारि लानानै गिदिंनाय आरोखि दा बिदि अबस्था बे खालामगासिनो दं दा बे हिसाबै जों बेखौनो बुंनो फैदों रायजो राजाखौ खबरदार बावखुंग्रि रायजो राजा ज' जानांगौ बावखुंग्रि रायजो राजा बायदि गुन्दागिरिखौ जों लायहोनो नाङा बावखुंग्रि जायगा एथ' गोथार बावखुंग्रि जायगा बे जायगायाव पार्टिया दस्रा जानो हागौ सोरबा माने ट्रेक्टर पार्टि जानांगौ सोरबा नांगोल पार्टि जानांगौ सोरबा गुबुन पार्टि जानांगौ खिन्थु बे जायगायाव मालाय ज' थायो अनलायो नांलाय खमलाय खालामलाया एखेबारे ज' हाजो गाखोलायो ज' बै दिप्लायदियाव पिकनिक जालायलायो बेयाव खुनु नांलाय खमलाय जेबो गैया आरो बे जायगायावनो दिनै बर'नि बिराद गेदेमा मानसिफोर फुजिनां मानसिफोर जन्म जादों चरन नार्जारिमोन जन्म जादों बे जायगायाव चरन नार्जारिमोनहा बिराद गिलु बालु बर'फोरखौ फोजाखांदों जों माने बर' जाथियाव मोनसे जावरिखांनाय जांख्रिखांनाय लाबोदों उदेस्वर रायजो बिनो फोरोंदों चरन नार्जारिमोनहानो आरो जोंहा जोंनि रुपनाथ ब्रह्मआ गिबि बिथाङानो एखेबारे आसामनि मन्थ्रि जानानै बिथाङा माने हा हुनि निरापत्तानि बाथ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा बिथाङा बुंबोदों माने रिजार्भेसन बाथ्रा बुंबोदों दा दिनै बेबायदि गेदेमा मानसिफोर जन्म थानाय जायगायाव बे फेरेंगा बायदि मानसिया फैनानै बे बुलाय सुलाय खालामफैनाय बे जायगानि मानसिया खुनु बेखौ माने सैज्य खालामा आरो जों बेखौ लायहोआ बेखायनो जों दिनै बे जायगायाव फैनानै बुंफैदों खबरदार रायजोफोर बावखुंग्रि रायजोफोर बेबायदि मानसिखौ लायहोना बेबायदि मानसिनो जायगा होयोब्ला जों भाबनांगोन आरो बेबायदि मानसिनो भट होयोब्ला बे जाहाथे सेस जागोन जाहाथे अभिशाप जागोन ओंखायनो बेखौ होखारथारनांगौ बे जायगानिफ्राय बावखुंग्रिनिफ्राय बे मानसिखौ होखारथारनांगौ जायगा होनना ओंखायनो जों जायगायाव बे बयनिबो माबाखौ जोङो जागरन खालामनो थाखाय बयबो रायजो राजा जाहाथे जागरन जायो बयबो सांग्रां जायो फेरेंगाखौ जाहाथे होखारो फैगौ भटआव फेरेंगानो जाहाथे गांसो बे जायगायाव भट होआ जों बेखौनो खावलायफैदों जों रायजो राजा बयबो ओंखारदों आं जोबोद मोजां मोनदों दिनै आइमाफोरा फैनानै बेयाव जों बाहागो लाफैदों आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो जों बिदिनो गिदिंगोन जायगा जेरावबो बे फेरेंगाखौ जों जेरावबो दोनथ्रा एखेबारे
बे जायगा गैया बेबायदि लांसुनिया मानसिया बर'फोरनि जायगायाव थानो मोना एथ' गोथार बे बर' जाथिया अनलायनानै थाग्रा नांलाय खमलाय खालामनो रोङा गावजों गाव बुलायनाय जोंनाव गैया माबा मोनसे दाय दस जालायबा समाजाव बिजिरलायनाय समाजानो बेखौ माने सुस्राङो आरो दिनै बे मानसिया दिनै समाजाव बिसिंखल मोनसे लाबोनो जादों ओंखायनो बेखौ जों दोनथ्रा रायजोफोर बेखौ होखारथारनांगौ जों जायगा होनो नाङा बावखुंग्रियावल' बाथ्रा नङा जों बावखुंग्रियावल' होखारखागोन बेखौ दोनखाया आरो निसिमावबो दारायदोंनो निसिमावबो जों थांगोन जों थांनानै बेखौ होखारहैथारगोन जायगा होआ सार जों खोनानो मोनबावदों दनेस्वर बिथाङासो गुन्दा फिसिनानै दोनदों होननानै फेरेंगा सारनि खुगानिफ्राय बिनि सायाव मा बुंनो सानो फेरेंगाया ओरैबायदि माने गाज्रि मानसि ओरैबायदि बुद्धिमान मानसि बे गाज्रिया मावो गाव गुन्दाया खालामो गाव ओमफ्राय मालायखौ दाय होयो लेखायनो बिराद गोरों बे ओरैबायदि लेखायो दा 17 बोसोरनि बाथ्रा बुंबाय थायो खालि 17 बोसोर 17 बोसोरनि बारगा बिसोर बुंनांगौ बाथ्रा गैला जेबो दा गुन्दायाथ' दनेस्वर फियाखै जोंथ' नुवाखै दनेस्वर फिनायखौ बेथ' रायजो राजाजों जेरावनो माबा जायो हाबा हुखा जेबो थांलाबायो बियो सोरनिबा माबा फिसा प्रग्रामावबो थांलाबायो बेथ' गुन्दा फिनाय बाथ्रा गैया आरो बे जायगानि असे मानसिफ्रा रावबो गुन्दा फिया रावबो गुन्दाया नङा रावबो बे जायगानि बिमा बिफाफोरा गावनि फिसाखौ गुन्दा खालामनो हगारा बे जायगानि मानसिया रावबो बेखौ लाय होआ रावनिबो बे जायगानि असे फिसाफ्रा गुन्दा खालामाखै बुलायाखै रावबो बे बाहेरानिफ्राय जा फैदों बिसोर बुलायफैदों फेरेंगा गावसो गुन्दा लाना फैदों फेरेंगा गावसो बे जायगायाव फैनानै गुन्दा दोनफैदों आरो बेसो बे गुन्दाफ्रासो बे जायगायाव आक्रमण खालामफैदों जों खोनादों मैया आरोखि जेब्लानाखि BPF अफिसखौ नायगावआव बुख्रुबो सावो अब्ला बे जायगानि मानसिफ्रा दोले बेले मिथिनानै रायजो राजाफ्रा ओंखारदों रायजोफ्रा ज' ओंखारदों बेयाव खुनु पार्टिनि बाथ्रा ओंखाराखै बिदि जोंनाव जायगायाव बिदि जानो मोना ज' ओंखारनानै जाय बुख्रुबग्रा बिसोरखौ उल्था माने रिटायार खालामबाय होखारबाय ओमफ्राय होस्रांबाय दाना मानसिफोर बे जायगानि मानसि नङा बिसोरो आलाय सिलाय खारनांबाय दानिया खारनानैथ' जायगा गैला जायगाखौ मिथिया बिसोर आसुमा बुं हजों उदालगुरि मानसिया मा मिथिनोसैलाय बे चिरांनि मानसिया मा मिथिनो आसुमा बुं खारनोथ' जायगा मोनाखिसै बिसोरो थानो जायगा मोनाखिसै अबा एग्रा हाग्रायावसो थादों हरसे गाहाम हाग्रायाव थानानै फुङावसो खावब्ला खावब्लि बोरै बोरै ओंखारबोखो बेबायदि अबस्था पुलिसफ्रा नागिरनासो मोन्दोंनो नङाब्ला बिराद गाज्रि अबस्था दा बेबायदि अबस्था ओंखायनो बे जायगायाव गुन्दाया फेरेंगासो फिदों माने दनेस्वर गरिब फियाखै बे जायगानि मानसिया रावबो गुन्दा नङा माने UPPL मानसियाबो बे जायगायाव रावबो गुन्दा खालामनो ओंखाराखै बेखायनो फेरेंगा लाबोनाय बे गुन्दा बे दा बे 17 बोसोरनि बाथ्रा बुंबाय थायो 17 बोसोराव जत' गुन्दा खालामदों बे फेरेंगा गावनो खालामनाय गासैबो दा गावखौ दोनखोमानो थाखाय 17 बोसोरनि बाथ्रा बुंबाय थायो बे दा नै दाख्लै थमब्लेट ओंखारबाय दा गावनिया जोंथ' बुंनो गोसो गैया बेखौ खिन्थु गावनो ओंखारबाय दानिया नै सासे माने आइजोखौ गावथारदों प्रियानि गावथारनाय बाथ्रा जों नाम मख'आब्ला बुंनो गोनांसै दिनै प्रिया गावथारनाय बाथ्राखौ प्रियानि बिमा बिफा बुंबाय दा जे फेरेंगा हुकुम होनायनि थाखायनो माने गावथारदों आरोखि फेरेंगासो हुकुम होदों ओरै बुंबाय आरोखि दा नायनायसाय बे केसाथ' माने बे गनाय नङा बे केसाथ' रेकर्ड जाबाय हाइकर्टआव बेखौ माने कल खालामसिगोन दा बिसार जागोन बे गनाय नङा बे आरो बेल' नङा जोंबो बे फेरेंगानि एगेन्स्टै जोंबो केस होनाय दंखायो दा बे माने माबागासिनो दं बे गावखौ पावाराव थानायखाय बारग'जों सानगासिनो दङ बे खिन्थु फेरेंगानि एगेन्स्टै अलरेडि केसा दंखायो आरो जेब्ला गुबुन सरकार फैगोन अब्ला बे केसा रिभाइभ जागोन अब्ला बिफद जागोन बे माने नाबेसरखौ बे थाग्लायाव लानानै गावथारनाया सोर बे फेरेंगानि डिपार्टमेन्ट गावथारदों आंनाव थारिखआनो दंजोबो गासिबो सेस ओरै बे अनन्त नार्जारि गावथारनाय बे माबायाव गियानपुराव झारबारियाव एग्रे बेहा फिसा गथ' दंमोन अन्थाव बाथावनो संसार जाफुनाय बे गावथारबाय दिनै गोबां मानसि न'खर बे सिलिंखार खालामबाय मानसिनि जिउ माने जिउजों बे खेला खालामबाय मानसिनि न'खरखौ आद्रा थाहोबाय संसार जानायखौ आद्रा खालामना होबाय दा बेबायदि मानसि बे दा गथि बे गवा बे मानसिया नों दिनै पावाराव थादों होननानै बे दुगा बे गाबोन पावाराव जोबब्ला बिनि केसा जोंनि आखायाव दंखाजोबो कमप्लेना जों होखाजोबनाय दंखायो बेनाव बे जेबो खालामाखैब्ला बहा गनफालाय साख्रिनि केस आरो दानो साख्रिनि केस साख्रि होनायनि दा बाथ्रा बे माने BJC सेक्रेटारि बे गैला रायजोबो हाइकर्टआव अलरेडि माने माबा खालामबाय नटिस हरबाय बिसोरनाव नटिस बे माब्रैहाय माने साख्रि उइदाउट माने काट अफ मार्क डिक्लेयार गैयाजासे बोरै माने होखो साख्रि होखो बे गासिबो BTC जारि दाखालि साख्रि हाइकर्टआ दिनै स्टे अर्डार खालामबाय दा बे साख्रिया बे बानसाल थांबाय जालाया साख्रि बन्द जासिगोन बे दा बेबादि आरोखि बिसोर इलिगेल खालामबावदों थाखा जायै खामानि मावदों बे गावसोरनि गेजेराव करापसन गैया मा गैया होननाय दिनै करापसन नुजागासिनो दं नै हाइकर्टआ दिनै हमबाय बिसोरखौ दा बेबायदि दा गंसे रायजोफोर जों बिसोरनि माने गाज्रि बिसोरनि गुन्दागिरिखौ जों नुखाजोब्बाय बे गुन्दागिरिखौ जों लायहोना बे गुन्दागिरिखौ फोजोबनांगौ आरो फैगौ इलेक्सनाव बे फेरेंगानि मानसिफोरखौ एखेबारे उदखार खालामनांगौ होखारथारनांगौ एखेबारे जेरावखि दाराया मानो जों होखारथारनांगौ बावखुंग्रि रायजोफोर खौसे जा खौसे जा जोलैनि हांगार फेरेंगा जोबस्रांथों
बर' हाथाव बिटिसि बासाव गरिब गुन्द्रानि न' सावग्रा फेरेंगा मुर्दाबाद फेरेंगा गुन्दा मुर्दाबाद फेरेंगानि गुन्दागिरि बन्द खरक बावखुंग्रिनि रायजोफोर खौसे जा बावखुंग्रिनि रायजोफोर खौसे जा फेरेंगा गुन्दागिरि न' सलिब